बे समाव मोनसे गेदेर खौरां हादरनि गेजेराव सानसेनि गेजेरावनो गंथाम इन्डियान एयार फोर्सनि बिरखंआ जाब्रबथायजों सिलिंखार। मिथिनाय बादिब्ला राजस्थान आरो मध्य प्रदेशआव मोननै बिरखंनि जाब्रबथाय जाथाया नुजाथिदों। भारतीय अख्रां सान्थ्रिनि गंसे सुखाय 30 आरो मिराज फाइटारजों लोगोसे गंसे चार्टार एयारक्राफ्टआबो क्रेश जादों। सुलुंनि बादिब्ला मध्य प्रदेशनि मुरैनायाव गंसे सुखाय 30 आरो मिराज फाइटारआ प्रेक्टिस खालामबाय थानाय समावनो हरखाब क्रेश जादों। बे जाथायाव सासेबो सुबुंफ्रा जोखोम जायाखैब्लाबो नाथाय सानै पाइलटआ गोब्राब जोखोम जादों। गुबुन फारसेथिं राजस्थाननि भारतपुरावबो भारतीय अख्रां सान्थ्रिनि गंसे चार्टार एयारक्राफ्टआ गंसे रेलवे स्टेशननि साखाथियाव हरखाब गोजौनिफ्राय गाहायाव गोग्लैदों। थारैनो सानसेनि गेजेरावनो अख्रां सान्थ्रिनि गंथाम गोहोगोरा फाइटारआ हरखाब गोग्लैनानै सिलिंखार जानाया भारतीय अख्रां सान्थ्रिनि थाखाय मोनसे गिदिर खहा जादों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।